होलांबाय बोरमा सादो फाग्ला बोरमा सादो जेबो जाया बोरमा जानाया अमा बेदर जानाङा मानसि लैजाय माने ना आंनि चेनेलाव गासिबो फिन दिनै बरायबावबाय गोबाव जाबाय फैया अब्लाबो नोंथांमोनखौ दिनै नुफेरै जायगा सोरबा नुदों जानो हागौ खिन्थु नुफेरै बांसिनानो नुवाखै बे जायगाखौ आं देखायनो थांबाय दङ नोंथांमोना नायलांबाय था आंजों लोगोआव फुं बाजियाव बे जोङो दा नायदो बेयाव जों ओंखाम जाग्रा नागिरदो जाखांनानै मेन जायगाखौ देखायगोन जोङो जागोनसै मै बेदरबो दंनो हच हा जागोनसै बेयाव जागोन जों ओंखामखौलाय दुब्ला केनागा नै ओंखाम जाग्राफोरा मै बेदरसो जाबावनो नागिरदों जोङो मैखौ जागोन खिन्थु नों मा जागोन बेलेग देखि আছে गावरी दे गावरी ना सुंगर दे हटेल मालिकानो मै बेदर आरो सुंगर बेदर होबावनो नागिरदों जोंनो ओंखाम जाग्राया नुवाखै नै लाइभ ना गिबावो भिडिअ खालामनाय लाइभ जानो मोजाङा जाबायनो नैबे गवालपारानि आलासिया बिसोर आरो फुरा मै बेदर जानो रेडि नै दा मै बेदर जागोन जों मोदोमफोरा खाबायानो जानो थाखाय सासे सिन्था माला फैगोन जामजिङाव भिडिअ बानायबाय थानायावनो मोनसे सोमोनांथाव गिथाव जाग्रानि जोङो दा देखायगोन बेदरखौ देखायलांगोन बारु टेनसन लानाङा जाग्राया बेदरा सफैथ'वाखै सासेयाथ' नेस्लाबनो हाथारला चिकेन बेदरा मोनफैबाय क्या मिले ये मटन हेलो मटन ओइ थाब हैदो दिल्लीबा माने मोनसेल' होनो बावलायबाय बेखायनो दिल्ली मोनजों रायलायनांगौ गैला मटना मा बोरमाया नामा हरगानै खुसलजों डाइरेक्ट रायलायदो अमाया सोरमोन दै बियो माने मा मोनसेल' लगाय होनगासिनो माने आंखौ बेखायनो मैया मोनायावथ' माखौ जागोनसो जाबाय माथो ओमफ्राय गुमै नोंना पटेल जियानो जादा आलु भाजिखौनो जाग्रोना नायनोसै आं नोंनिखौ पटेल लांदो बे बोरमा बेदर Sebelumnya pernah borai sebelumnya. Berma bedor zade. Nih, muya kali ya baik. Ini, kok kali baik ya? Oke. Baik जाखांना जों हाफिननि जायगायाव मोनैयाखैनि जों जाखांना हाफिनबाय आरो दा नै मै बेदर जानानै माबा जानानै हाबफिनबाय मानसिफोरा दासो मेगनफोरा एसे स्रां स्रां जादों ओंखाम जाखांनायखाय लेन्सआनो गाज्रि जालांबायमोन दाना गय दंना गैलामोनलै लांदों दा नेयावनो दं जोंना आलासि आरो दा साना होनना बुंनायसो माथो दैयानो गैया खर'आवलाय लासै मिलायनासो जालांनायालाय दैयानो मेन दङ होनना बुंलायबाय गुदिया बेनोब्रा गैया सानदों फैदों खिन्थु ओंखाम जाग्रोनाय जाबाय लामायाव माबा माबि थफ्ला सनानि थफ्ला गारबोजोब्बायना बेखायनो ओंखाम जाग्रोनाय जाबाय आरो बेनो जायगाया जों दाथ' सफैबाय
नुलांगोन नोंसोर बे फैनाय जायगाया परशुरामकुन आं नोंसोरनो खोन्थाबाय खिनानै पुरा दुरबल जाजोब्बाय खनबे सिखिनो फाखा गैया ओरै थांसै जोङो ओरै थांफिनसै गासिबो नै ओइ नै ओं ओरै थांसै जों मोनो गामसाफ्रा लाब्रा ला जेबो नङा पचास जुरा 50 है क्या एक का 50 लूट लो जोरा एक का बे बायराव एसे दखान दं आरो नैबेजों फैबाय जोङो फनानो परशुरामकुन होनो बेखौ जों दा फैबाय थानाय आं न'आव ओंखारनायाव नोंथांमोनखौ खोथादोंमोन बे जायगाखौ आं खोथाथ'वाखैमोन दा आं खोथाबाय खिनानै पुरा दुरबल जाबाय नोंसोरनो एसेबां जसाव एकदम भिडिअ बानायनो हानाय नंला अब्लाबो नोंथांमोननो जा जा नुयो बेखौनो आं खोथालांबाय थासिगोन आरो खिन्थिलांबाय थासिगोन नायलांबाय था अब्ला बारा फुखिबाय थानाया मोजां नङा खिनो ओंखारबावबा जारला जागोन दा आंना जेबो नङा फै थांजायो ओं दुगैजायाल' जों नैखिजाय मेन गेट दङ बेखिजाय हाबलांग्रोनोसै जों बेखिजाय जा नायनांगौ नायनाङा आरो लोगोसे मा नांगौ नङा एसे नुलांबाय थासिगोन आरो थ' फै जेबो नङा फै गाखोलांनांगौ malah kena si kapal sudah mereka mana sampai sini mereka बे बाहेर थांग्रा लाइन दं बे मेन गेट फै लासै लासै एसेबां जुर थाङा ना फै लासै लासै ना दिरुं खानो नामा जानजियाव आंनाव एकदम ओं दिनै जात्रा जाबाय दिनै जोङो परशुरामकुन बे होननाय जायगायाव फैदों आंबो लावै इउटुबार होननानै गोदान ओंखारदो ओइ मेना कुननि जा बोरला लाना दंमोन ना बे मेना एसेबांथ' नायनो गोनां गैया खिन्थु अब्लाबो माने मोनसे माबा आरो जा हिस्टरि एबा जारिमिन नङा होमबा जारिमिनजों लोगोसे मन्दिर बै ब्रिज ब्रिजजों फैदोंमोन जों सिगां ओरैजाय बे हाजोआव गिदिंबाय थानांगौ जायो बै मोनसे लामाया आरो ना नै ओंखारख्लायनायानो बिराद मेंहोगोन नै ओंखारख्लायनाया फैनायाव दा ओरैजाय थांगोन जों माने एसे गाखोबोबाय जोङो सिंजोंसो एरनांसिगोन सिंजों एरनांसिगोन उपाय गैला दै थांग्रा पाइप नामा इयो होथेना दं माने फै फै हायो फै फैलै हायो
Ih, goजौ नङा र' दा ओजोंनिफ्रायसो गोजौ नुहुरगोन ओइ नै आदा सासेया जोंना थाबायबाय दं इबो जाना फैदोना मै बेदरा ओंखाम उखैना जाग्रोना साबनाय जाबाय फै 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 पागल লাগিলে ন ইমান থিয় ইয়া জন্তু আকৌ লাহে লাহে যাবি बै बे गाहायाव थांगोन जों माने Ada dah? Pui pui. Mokhra fai dulu. Salah dua yang kumlah kelap pandai men. Tuh. Video lah mana itu? Lagi lagi ni dah ye. Uluman apa ya? Miun tu pilih di mana asla? Boleh boleh. Boleh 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 boleh. Nih, mata mah beristung. Tuh. क्या खबर है? मोबाइल लाना खारजागोनलै Bisa sekali tidak. Liter 5 tuh. Ui. Ah, dunia sih. Wah, dua lagi beli aja di sini. Ini kok suara salah gari tuh ya Elina. Kurang nak umun. Ashe, muya korai. Ui, mana ke? Isilai. Ui kang biar ni. Iya. Lah, jemel angin video. Sampai. Tangan begitu. Mama menjar lis lagi. Ani tu ibu Rabi awak. Hei. Hari kuali tu.
मा दं बै फुवालिया Dam जाबोनानै दुगैसै दा औ खमब्रै जाबाय आं खिबोनाया आथिं साथिं लोरिजोब एकदम फुरा खमफैजोब्बायमोन नै बेनो आसोल मेन जायगा दुगैग्राया दुगैखांबाय हो अ जालालै खिलुनाया थाना दुगैदो अ इदि माबा खालामना होदो माने ना ना नायनोबा kita di dilas sampai lagi dilas orang mau cindro नायानो गोजालै इयो दैमाया ना buruan nak बेनो ने फुजा खालामो आरो बा जोंना दुगै सारनानै लाबाय जाहाथे माने इयाव बेफोर दुगैनांगौनो बेखायनो अब्लाबो सारना लाबाय आरो दुगैखाय जाबाय जोङो दाना नै दावखोलायदोलाय बेसेबा गोजौ एकदम गैया ए आसाम जोब्बाय जोंना साबायग्राफोरा बोरमा सादो फाग्ला बोरमा सादो जेबो जाया बोरमा जानाया अमा बेदर जानाङा ना ड्राइभारा जादो जादो इसोर जानाङामोन आरोलै ना उनि जादों आरो इसोरना सासेया फैदिया उसुग्राया गिदिं बे होमब्ला फाबा बारा फैला Habis tadi ya. Kan selesai. Ini sudah. Ini sudah yang. खाने नांगौ खोमालै बेनोमोन जा पश्चिमबंगनि जा आं भिडिअ बानायनाया आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जा जा नुदों कमेन्ट नुदों बोरै नुनाय लोगोसे बेयाव माखासे सिरि गाखोनाय आरो लोगोसे माखासे मन्दिरफोरखौ आं देखाजोबनो हायाखै मानो होनोबा गोबां गोजान गोजान आरो लोगोसे दङ बेनोबो जों नैयाव लास्ट खुलुमबाय आरो
का बेदर फट' ठीक नै सासे लोगो मोनदों फट' साफायनो होदों आं साफाय दानो नागिरदों बेखिनियावनो दोनथ' जाबाय नोंथां